Hello and welcome to my channel. दिनै बे भिडिअनि गेजेरजों क्लास 10 नि मेथ्स सोंनाय बिदां 1.1 नि क्वेश्चन नम्बर 5 नैबेखौ सल्व खालामगोन। सिगांनि भिडिअआव नैबे 1, 2, 3 and 4 बे क्वेश्चन्सफोरखौ आं सल्व खालामनानै होदोंमोन। जुदि नोंसोर बेफोरखौ नुवाखैब्ला बे भिडिअनि डिस्क्रिप्शननि गाहायाव लिंक मोनगोन। बे लिंकआव थुनानै नाय। नङाब्ला नैबे खनायाव जुदि लिंक नुदोंब्ला बे खनानि लिंकआव थुनानैबो नायनो हागोन। लोगोसे क्लास 10 नि मेथ्सनि गोबां भिडिअ बे चेनेलाव नोंसोर नुनो मोनगोन। बे भिडिअफोरखौ जुदि नोंसोर नायनोब्ला बे चेनेलनि सिङाव हाबबानो जाबाय। चेनेलनि सिङाव हाबनानै नायनो हागोन। स' नायलांदो 5 नाम्बारनि कुइसन्सखौ बोरै सल्व खालामो। गिबियावनो बर' मिडियामनि कुइसन्सखौ आं फरायग्रोगोन। बिनि उनावहाय जों इंलिश मिडियामनि कुइसन्सखौबो नायगोन आरो एन्सारखौ जोङो इंलिश मिडियाम आरो बर' मिडियाम मोननैयावबो लिरलांगोन। स' नायलां इउक्लिडनि राननाय उफ्रा खान्थिखौ बेखौ दिन्थिनो बाहायदि जायखिजाया दाजाबथाय रग' अनजिमानि खनफाना 9m 9m+1 एबा 9m+8 महरनि। नैबे 4 नाम्बारजों एखे बियो 4 नाम्बारखौ जों जेरै बानायदों बेबायदिनो एसे बानायगोन। जास्ट बिनि बेसे आपग्रेडल'सो बियो एसे माने बाराल'सो। बावहाय मा होनना बुंदोंमोन इउक्लिडनि राननाय उफ्रा खान्थिखौ बाहायनांगौबावबो बेयावबो इउक्लिडनि राननाय उफ्रा खान्थिखौ बाहायनांगौ। बिनिफ्राय बावबो जायखिजाया दाजाबथाय रग' अनजिमानि खोथा बुंदों। बावबो जायखिजाया दाजाबथाय रग' अनजिमानि खोथा बुंदों। बेनिफ्राय बावहाय मा होनदोंमोन बर्ग नै बावहाय मा होनदों कन। अके बर्ग मानि स्कुवेर कनफान माने जोंहा मा किउब आरो स्कुवेरनि खोथा बुंदों। बावहाय जोङो मा महरनि दिन्थिनांगौमोन 3m नङाब्ला 3m+1 बावहाय मा महरनि दिन्थिनांगौ 9m नङाबा 9m+1 9m+8 महरनि। बे जाबाय बर' मिडियामनि कुइसन्स। इंलिश मिडियामनि कुइसन्सखौबो नायना ला। इंलिश मिडियामफोरना use Euclid's division lemma to show that the cube of any positive integer is of the form 9m 9m+1 or 9m+8. Euclid's division lemma खौ बाहायनांगौ जोङो। ओमफ्राय cube of any positive integer cube of any positive integer is नैबे महरनि होनानै शो खालामनांगौ। स' बिनि थाखाय मा खालामगोन जों गिबियावनो हमना लागोन हमबाय। इंलिश मिडियामफोरना लेट लिरबानो जाबाय। बर' मिडियामना हमबाय। जायखिजाया दाजाबथाय दाजाबथाय रग' अनजिमाया जोङो जायखिजाया दाजाबथाय रग' अनजिमाखौ a हम आरो b = 3 हम। इंलिश मिडियामना नै बिदि लिरना ला। स' बावहाय जों b = 3 मानो हमदों नायलां आं एसे बुजायना होखानोसै नोंसोरनो। जोंहा दिन्थिनांगौआ मामोन 9m 9m+1 एबा 9m+8 महरनि दिन्थिनांगौ। बावहाय नैबाव मा दिन्थिनांगौमोन नाय 3m 3m+1 जों b खौ 4 नाम्बाराव मा हमना लादोंमोन 3 हमना लादोंमोन। बेयाव बिदिब्ला जों मा हमथावनामोन 9 हमथावनामोन। नाथाय गोसोआव लाखि नाम्बार 2 कुइसन्सखौ जों मा हमदोंमोन b = 6 होननानै हमना लादोंमोन। नैबे b नि जायगायाव b = 6 होननानै हमना लादोंमोन। बेयाव मानो हमासै बिनि जाहोन दङ। जोङो b = बावहाय जुदि जों 9 लायोब्ला जोंहा गोबां गेदेर जागोन बानायनांगौआ। क्लियार जाबायना जोंहा गोबां गेदेर जागोन। ओंखायनो जों मा खालामा बावहाय b = 9 होननानै हमा। b = 3 खौनो हम मानो होनबा जों 3 निफ्रायनो माखौ मोनखायो अलरेडि 9 खौनो मोनखायो। क्लियार जाबाय बयबो। जुदि जोङो b = 9 हमना लानांगौबा बे मेथ्सआ ओरैबायदि गुवार जागोन गिदिर जागोन जों बेखौ बे प्रब्लेमखौ माने सल्व खालामलांबाय थायोब्ला जोङो टाइमा जोंहा बिराद कनजिउमिं जागोन। ओंखायनो जोङो b = 3 हमगोन। गोसोआव लाखि बे बाथ्राखौ। स' नायदो बिनि थाखाय जों मा खालामसै एबार इउक्लिडनि राननाय उफ्रा बिखान्थिखौ बाहायनो होदों नालाय एबार जों बाहायनोसै। देयरफर इउक्लिडनि राननाय उफ्रा बिखान्थिखौ बाहायनानै by using Euclid's division lemma a = जोंहा फर्मुलाया मामोन bq + r मोन। गोसोआव लाखि नाथाय जों b खौ जों मा हमदोंमोन 3 हमदोंमोन ना ओंखायनो नैबे b नि जायगायाव आं मा लिरखानो हायो गोसोबा दायो 3 लिरखानो हायो। क्लियार जाबाय बयबो क्लियार जाबायना। इउक्लिडनि राननाय उफ्रा बिखान्थिया मामोन a = bq + r मोन। नाथाय b नि जायगायाव जों मा हमदोंमोन 3 हमदोंमोन ओंखायनो b नि जायगायाव आं 3 फज'बाय। 0 is less than r, 0 is less than equal r is less than b जायोमोन। नाथाय b खौ मा हमदोंमोन 3 हमदोंमोन ओंखायनो बाव 3 जादों। क्लियार जाबाय बयबो। स' नाय नैबे जोंहा मा फोरमायो बे r नि भेलुआ बे r नि माना 0 निफ्राय जागायगोन 0 नाथाय सोरनि खम जानांगोन 3 नि खम जानांगोन। मोनफ्रोमबो 3 नि खम जानांगोन होननाय जादों। r नि भेलुआ 0 निफ्राय जागोन नाथाय 0 निफ्राय जाय सोरनि खम जानांगोन 3 नि खम जागोन। होमबा मा जागोन 0 1 2 जागोन। जाय मोनथामबो मानि खम 3 नि खम। क्लियार जाबाय बयबो। बिदिब्ला बे r नि भेलुखौ नैबेयावहाय जेराव r नुदोंना बे r नि जायगायाव जों फज'लांबाय थायोब्ला जों मा मोनगोन देयरफर a = 3q +
मा मोनगोन जोङो 0 इकुवेल टु माखौनो मोनफिनगोन 3q खौनो मोनफिनगोन जेब्ला when इंलिश दोनना जेब्ला जायगायाव when लिरबानो जाबाय r इकुवेल टु बेसेबां 0 जेब्ला r आ 0 जायो अब्ला जोङो मा जागोन a इकुवेल टु मा जागोन 3q प्लास 0 जागोन ना क्लियार जाबाय माने जों 3q प्लास 0 जों प्लास खालामबा माखौ मोनफिनगोन 3q खौनो मोनफिनगोन आरो r नि जायगायाव 1 लाबा r नि जायगायाव 1 फजोबा जों मा मोनगोन a इकुवेल टु 3q प्लास 1 मोनगोन जेब्ला when r इकुवेल टु 1 क्लियार जाबाय बेबायदिनो जों मा मोनबावगोन a इकुवेल टु 3q प्लास 2 मोनगोन जेब्ला 2 खौ r नि जायगायाव पुट खालामो जिहेतु r नि भेलुआ जोंहा मोनथाम जाबाय नालाय बे मोनथामखौ जों r नि जायगायाव फज'बा जों मोनबेसे जिनिस मोनगोन मोनथाम जिनिस मोनगोन ना मोना बेबायदिनो जों मोनथाम जिनिस मोनबाय a इकुवेल टु 3q a इकुवेल टु 3q प्लास 1 a इकुवेल टु 3q प्लास 2 जेब्ला r इकुवेल टु 2 जायो क्लियार जाबाय नायदो दा जोंहा मा खालामनांगौमोन जायखिजाया दाजाबथाय रग' अनजिमानि कनभान्टआ मा महरनि जानांगौ 9m 9m प्लास 1 9m प्लास 8 महरनि जानांगौ क्यूबा अके होमबा नैबे a नि क्यूबा 9m प्लास 1 9m प्लास 8 महरनि जानांगौ नालाय दिन्थिनांगौ नालाय जों मा खालामसिगोन नैबे मोनथामखौबो जोङो क्यूब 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 लानानै खालामनायनोसै क्लियार जाबाय होमबा नायदो जों बेखौ a क्यूब लायोब्ला जों बिथिंबो मा लानांगोन क्यूब लानांगोन बिथिंबो क्यूब लाबा बिथिंबो क्यूब लानांगोन नैबे नाम्बार 1 खौ खालामग्रोनोसै गोसोआव लाखि होमब्ला मा मोनगोन नायलां बे क्यूबा 3 निबो आरो q निबो 3 क्यूब माने जोंहा बेसेबां जायो 27 q आरो क्यूबा क्यूब 27 9 क्यूब मोनबाय जोंहा मा फर्माव फोरमायनांगौमोन 9m फर्माव फोरमायनांगौ दा बेखौ जों 9m आव लांनो हागोन ना हाया बेखौ 9m आव लांनो हागोन हायो अबभियासलि m आ मा जिनिस होनबा m आ मा होनो जायखिजाया मा अनजिमा रग' अनजिमा m इज एनी इन्टिजार बे जायखिजाया होनबाथाय गोसोआव लाखि जायखिजाया माने माबा मोनसे 1 बो जानो हागौ 2 जानो हागौ 3 बो जानो हागौ जायखिजाया होमबा जों बेखौ 9m आव लांनो सेस्था खालामनि 9m आव लांनो थाखाय 9 खौ कमन ला जिहेतु जों 9 मोननांगौ होमबा बेवहाय सिङाव मा होबा जागोन नायलाय 3 क्यूब होबानो जागोन 27 क्यूब मोनगोन नङा होमबा 9 × 3 27 क्यूबा क्यूब माने बेजों माल्टिप्लाइ खालामबा जों बेखौनो मोनो जास्ट जों बेखौ महर सोलायना लिरदों आरो होमब्ला जों बेखौ नायनानै नैबेनि जायगायाव मा लिरनो हायो m लिरनो हायो मानो m लिरनो हागोन जों बेखौ m होननानै हमना लाथ'नो हायो मानो m माने मा होनना बुंखादों जायखिजाया रग' अनजिमा होनना बुंखादों 3q क्यूबाबोथ' जायखिजाया मोनसे रग' अनजिमा ना 3q क्यूबाबोथ' जायखिजाया मोनसे एनी इन्टिजारनि जायगायाव जों मा लानो हागोन m ओंखायनो जास्ट नैबावल' लिरबानो जाबाय जेराव वेर इंलिश मिडियामना वेर लिर नै बिदि लिरना लादो 3q क्लियार जाबाय स' 9m फर्माव लाबोनो हाबाय जोङो दानिया आरो मोननै दंबावो नैबे मोननै बेखौबो क्यूब खालामदो बेखौ क्यूब खालामबा बोरै जागोन नै a क्यूब इकुवेल टु 3q प्लास 1 होल क्यूब a प्लास b होल क्यूबनि फर्मुलाखौ गोसोआव दंना 3q प्लास 1 होल क्यूबखौ a प्लास b होल क्यूब फर्मुलायाव बोखावलांबाय था आं नैबिथिं बोखावलांसै a क्यूब प्लास 3a स्क्वायर b प्लास 3ab स्क्वायर प्लास a क्यूब फर्मुलाखौ गोसोआव फैदोंना फैयाखै 9 आव सोलोंबोदोंमोन ना नोंसोरो नैबे फर्मुलाखौ बाहायबाय जों a प्लास b होल क्यूबनि जायगायाव जों मा लिरनो हायो a क्यूब 3a स्क्वायर b प्लास 3ab स्क्वायर प्लास b क्यूब मोनबेसे जिनिस मोनो मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै थिग बिदिनो जों बे सेम टु सेम फर्मुलाखौ बाहायनानै जों बावबो मोनबेसे जिनिस मोनदों मोनब्रै मोनदों नै क्लियार जाबाय आई थिंक इट इज क्लियार स' नायदो दानिया बे क्यूबा 3 निबो आरो q निबो ओंखायनो बे 27 क्यूब जासिगोन बियो मा जागोन बेयो मोनथामजों माल्टिप्लाइ जागोन अके 3 बे नैबे स्क्वायरजों 3 जों 9 q स्क्वायर जागोन 9 q स्क्वायरजों 3 जों माल्टिप्लाइ खालामबा जोङो बेसेबां मोनगोन 27 q स्क्वायरखौनो मोनफिनगोन बे मोनथामजों माल्टिप्लाइ खालामबा गोसोआव लाखि बे मोनथामजों माल्टिप्लाइ खालामबा जों बेसेबां मोनगोन 3 क्यूब 3 × 3 9 क्यूब ओमफ्राय 1 स्क्वायर मानेथ' 1 आनो जों माखौ मोनफिनगोन आल्टिमेटलि 9 क्यूबखौ मोनफिनगोन 1 क्यूब माने 1 आनो क्लियार
स' जों बेखौ मा फर्माव लांनो सेस्था खालामगोन आं नै बिथिं साइडआव लिरना होनि बे साइडखौ लिरनायखौ लिरना होनो नोंसोरो 9m + 1 आव लांनो सेस्था खालामगोन जोंहा 1 आ अलरेडि फैखाबाय जोङो 9m + 1 आव लांनो थाखाय मा खालामगोन नैबे मोनथाम जिनिसनिफ्राय जों मोनसे जिनिस कमन लागोन जों माखौ कमन लानांगोन 9 खौ कमन ला 9 खौ कमन लाबा मा थागोन सिङाव 3q³ 3q² + q + 1 थागोन क्लियर जाबाय बेजों माल्टिप्लाइ खालामबा बेखौ मोनगोन बेजों माल्टिप्लाइ खालामबा बेखौ मोनगोन बेजों माल्टिप्लाइ खालामबा बेखौ मोनगोन होमबा 9 आ 9 नैबेनि जायगायाव मा होगोन बे मोनथाम जिनिसजों प्लास खालामना मोननायाबोथ' माबा मोनसे रग' अनजिमायानो जागोन एनि पजिटिभ इन्टिजार जागोन बेयो अके जिहेतु गासैबो पजिटिभ गोजा 3q³ + 3q² + q बे मोनथामजों प्लास खालामनानै जों माबा मोनसे रग' अनजिमा मोनखागोन कि मोनखागोन मानो होनबा रग' अनजिमाजों रग' अनजिमा प्लास खालामना मोननाया रग' अनजिमायानो जायो 3 आबो रग' अनजिमा q आबो रग' अनजिमा गासिबो बिसोर रग' अनजिमा गोजा बा बिसोरो माबा मोनसे रग' अनजिमा जायखौ जों मिन्थिया जेरावहाय जों मा लानो हागोन m लानो हागोन m माने मा जायखिजाया माबा मोनसे रग' अनजिमा ओंखायनो जों बेनि जायगायाव मा हमना लाथ'नोसै m होननानै हमना लाथ'नोसै जेराव m = जेराव m लिरदों बेयो जाबाय नैबे जिनिस आरो जेनेबा क्लियर जाबाय होमबा जोङो बे मोनसेखौबो 9m + 1 महराव लिरनो हाबाय आरो मोनसे दंबावो जोंहा नैबे लास्ट 3q + 2 बेखौ जोङो किउब खालामनायसै a³ = 3q + 2 होल स्क्वायर जेरै नैबेखौ जेरै बोखावदों बेबायदिनो बोखाव जेबो गोरा गैया बियो नैबे ओरै फैगोन नै a³ 3a² b 3ab² 2 दंलै सरि प्लास b³ a + b होल क्यूब फर्मुलाखौ बाहायबाय जों बावबो बेनिफ्राय जों बेखौ बानायलांबाय थासिगोन माबोरै बानायलांगोन नायबाय था बे जागोन 27q³ बे जागोन जोंहा 3² माने 9 9 × 3 27 27 × 2 54q²। नैबे जाहैगोन जोंहा 3 3 9 9 × 4 36q प्लास 2q माने जोंहा बेसेबां 8 बेखौ जों मायाव लांनो सेस्था खालामगोन 9m + 8 क्लियार जेरै कुवेश्चन्सआव सोंदों बेबायदि 8आ दंखायो अलरेडि ओंखायनो जों नैबे मोनथामखौ 9 कमन लानोसै बे मोनथामनिफ्राय 9 कमन लाबा जोंहा थागोन 3q³ बेनिफ्राय बिथिं थाबाय जोंहा 9 6 आ 54 जायो ओंखायनो बेवहाय जोंहा 6q² होनसै बेवहाय 9 4 जा जोंहा 36 जायो बेवहाय थागोन जोंहा 4q बेजों माल्टिप्लाइ खालामबा बेखौ मोनगोन बेजोंबा बेखौ मोनगोन बेजोंबा बेखौ मोनगोन होमबा जोङो मा खालामसै नैबेनि जायगायाव m होना लानोसै जेराव m = मा लिरनो हागोन 3q³ + 6q² + 4q नैबेनि जायगायाव जों m होना लानो हागोन m माने मा जायखिया माबा मोनसे रग' अनजिमा 3q + 6q² + 4q प्लास खालामना मोननायाबो जायखिया माबा मोनसे रग' अनजिमा स' जों नुबायना जायखिजाया दाजाबथाय रग' अनजिमा एनि पजिटिभ इन्टिजार क्लियार एनि पजिटिभ इन्टिजार जायखौ जों a होननानै हमना लादोंमोन बे एनि पजिटिभ इन्टिजारखौ जेब्ला जोङो किउब खालामो अब्ला जों मा महराव मोनो 9m महराव मोनो मोनसे आरो 9m + 1 महराव मोनो आरो मोनसेया जाबाय 9m + 8 महराव मोनो ओंखायनो बेखिनिसिम लिरबानो जाबाय एन्सारखौ जास्ट फिनिशिंआव नोंसोरो नैबेखौ लिरना होदो कुवेश्चन्सआव जेरै सोंदों बेबायदि लिरनो होदो कुवेश्चन्सआव मा सोंदोंमोन नैबेनिफ्राय देरफर जायखिजाया दाजाबथाय रग' अनजिमानि खनफाना 9m 9m + 1 एबा 9m + 8 महरनि होननानै लिरबानो जाबाय इंलिश मिडियामफोरनाबो नायलां माबा लिरबानो जाबाय देरफर cube of any positive integer is of the form 9m 9m + 1 or 9m + 8 क्लियार बेखिनियानो स' गाइस आं नेक्स्ट भिडिअ'आव नोंसोरनो नैबे कुवेश्चन नम्बर 6 आरो कुवेश्चन नम्बर 7 खौ सल्भ खालामगोन बेनिखायनो नोंसोर जुदि बे भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो नांगौ जानाय मानसिफोरनो शेयार खालामनानै हो वाट्सएप फेसबुकनि गेजेरजों बेनिफ्राय जेसेबां हायो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला थाब चेनेलखौ साबस्क्राइब खालामबासो बेल आइकनखौ थुनानै लाबासो आं भिडिअ बानायनाय लोगो लोगो नोंसिनाव नटिफिकेसन थांगोन सोरबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै नटिफिकेसन बेल आइकनखौ थुआ बेनि थाखायनो नोंसिनाव भिडिअआ नुहैया जानांगौ जायो स' नायलांबाय थादो उननि भिडिअ लोगो मोनगोन होननानै आसा खालामबाय भिडिअखौ नायनो थाखाय जोबोद साबायखर थाबाय गोजोन्थों।